खुलुमबाय। फैगौ 19 दिसेम्बराव थुनलाइयारि हान्जा खन्थाइ बिबारा ब्रैथि जोनोम एबा गायसन सान। बेजों लोब्बा लाखिनानै हान्जानिफ्राय बे बोसोरावबो अनलाइन सोंगाब, खन्थाइ, रायथाइ, सुंद' सल' आरो फेस्ला लिरनाय बादायलायनाय हाबाफारि खुंनाय जादों। फैगौ 10 दिसेम्बराव सोंगाब बादायलायनायखौ हान्जानि फेसाव लानाय जागोन। खन्थाइ, सुंद' सल' आरो फेस्लानि आयदाखौ गावनि गोसोबायदि लिरनो हागोन। नाथाय रायथाइखौ बे बर' थुनलाइनि फोथाराव बिजाब फोसावनायनि जेंना आयदानि सायाव लिरनो नांगोन। बादायारिफोरा हान्जानि इमेल खन्थाइबिबार 554@gmail.com आव लिरथिखौ दैथायहरनो हागोन आरो गावनि आबुं मुं आरो आबुं थं, जानबुं अनजिमा आरो गांसे आब्रुथि गोनां सावगारि हरफानो नांगोन। मेलनि आयदायाव ब्रैथि जोनोम साननि अनलाइन बादायलायनाय होननानै लिरनो नांगोन। फैगौ 5 दिसेम्बरसिम बादायलायनायाव बाहागो लानो हागोन। हान्जानिफ्राय मिजिंथिदों दि बादायलायनायाव बयबो बाहागो लानानै हाबाफारिखौ जाफुंसार होगोन। लोगोसे बादायलायनायनि बागै गोबांथार मिथिनो थाखाय होखानाय नैबे जानबुं नङाव सुलाद लानो हागोन। 9101638654। गोजोन्थों।